तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय स' बे भिडिअआनो जादों लोगोफोर बिथां माने बिथां बिनोद माधव बरो बिथांनिनो हिनजाव प्रेमिका बरो तो बियो माने खारनानै दं आरोना सासे बांगालजों तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर माने बे हिनजावा माने खारनानै दं आरोना नोंथांमोना माने बे मानसिखौ नुयोबा बे थांनायाव होनाय सिख्लाखौ नुयोबा नोंथांमोना हमनानै हरबानो जाबाय आरोना लोगोफोर तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर'आव माने बेफोरबायदि जालुबाय थायो नंगौना नङा खारलु खारला बेफोरबायदि फिसा सानै मोननाय मानसिफ्रानो बेफोरबायदि फिसा सानै साथाम गोनां हिनजावफ्रानो बेफोरबायदि खारो नंगौना नङा लोगोफोर तो लोगोफोर जोबोद दुखु गोनां आरोना आंबो जोबोद दुखु मोनदों बे निउसखौ नुनानै लोगोफोर माने जोंनि बर' हारियावल' बेफोरबायदि बांगाल हौवा लानानै खारनाय हारसा हौवा लानानै खारनाय बेफोरबायदि खोनाबाय थायो लाजिनो ओंखारसै नंगौना नङा लोगोफोर तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोननि गामिफ्राव बेफोरबायदि जायोबा दामनानै हो बुसिनानै हो आरोना तो लोगोफोर आंबो बे मानसिखौ ओरैबायदि जोंदों बे हिनजावखौ प्रेमिका बर'खौ माने ओरैबायदि रागा जोंखाबाय ओरैबायदि लाजिनायबो मोनखाबाय आरोना बेनि थाखायनो माने बेल' नङा सिगांनिफ्रायनो जाबोनाय जे बर' हिनजावफोर फिसा सानै साथाम गोनां बा सोरहाबा फिसा गैया हाबाल' जादों नै बेफोरनो खारो बिदिनो गुबुन गुबुन हौवा लानानै मा सासेया थोआ नामा माने बेफोरबायदि गोदान गोदान लाना खारनांगौ ओमफ्राय बेफोरबायदि फिसाफोरखौ दुखु होलाङो सोरबाया हिनजावफोरखौ दुखु होलाङो तो बेफोरबायदि आरोना जोंनि बर' हिनजावफ्रा बांसिन खारो आरोना बेफोरबायदि मालाय जाथिनि हौवाफोरजों आरोना तो लोगोफोर मा होनबावनो ना जोंनि बर'आव बेफोरबायदिनो गोबां बेफोरबायदिनो गावजों गाव नासयलायनाय गावजों गाव लाना खारलायनाय बिदि आरोना सोरबाया सोरनिबा हिनजावखौ लाना खारनाय बेफोरबायदि आरोना आरो गुबुन हारियाबो लाना खारो आरोना तो लोगोफोर आं बेफोरखौ सानोबानो जोबोद दुखु मोनो आरोना तो जोंनि बर'आवल' बेफोरबायदि जाबाय थायो नामा सानो आरोना दस्रा हारिफोरखौ नुवाना लोगोफोर बे इउटुबफ्राव बेफोरबायदि लाना खारनाय मानाय खोनायो आरोना बेलेग हारिनिखौ अनेक खम खोनायो आरोना खोनाबाबो तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंबा अन्नानै कमेन्ट खालाम बिथांमोनखौ मा खालामनांगौ हमनानै मोनोबा आरो लाइक शेयार खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम तो लोगोफोर बे प्रेमिका बर'आ माने गथ' सानै गोनांखा आरोना बे गथ' सानै गोनांखाया माने बे बांगाल हौवाजों खारबाय आरोना तो मानि थाखाय बेफोरो सेक्सनि लेनदेनबो जानो हागौ सेक्सनि थाखायबो खारदों जानो हागौ बांसिनानोथ' प्रब्लेम गैया माथिनो खारखायो हिनजावफ्रा जोंनि बर' हिनजावफ्रा फिसायखौ जाहोनो हाले माले नै बेफोरबायदि सानोसै आरो खारनोसै आरोना तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बे मानसिखौ नुबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर नुदोंबा नुदों नुवाखैबा नुवाखै तो खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय लोगोफोर